लोगोफोर नै आंहा पार्सेल मोनफैदों दायो बेखौ खेवनोसै आङो मोनालायबाय खोमसि नांगौमोनहाय आंनो जाबायलाय आंनिसो गासिबो गावनि जाखायोहाय पार्सेल दे खेवलाय नायनो लुगैथारबाय आंनिसो बोरै खेवनांगौ दे है माबा बादैनि केक हानो नागिरबाय सिनलायलांबाय आं गियाननि नों लेखा फरायना फराया दिनै फरायनांगोन दै वाव ओमफ्राय सोरनिथो दु मासि गोरा नायनो लुगैबाय आयु बिसिदोबाबो जासिगोनलाय बिसिदो ओइ सावनायाव गारायदो बेखौ गारनांसिगोन आयु ओमफ्राय नै खेमसि दे जुमाय मोजाङानो मोनफैदों मेरन बियो माबा लादों 1000 लादों 28 वाव जि मोजां मोनफैदोंथ' दे नोंनिसो बे लादो गावनिसो नै बेगा जि मोजां मोनफैखाबाय नै होनलाय नायनो हा गियान मानो थाबायलांखो नों बिथिंजाय सेन्देल खुनांगौमोन होबाय आरो गला होबाय बिराद समायना नुखाबाय नै ओइथिंबो होदों नै बेबायदि होबाय आरो बेहाय नै माथो वाइट जादों नोंनानो आं लेटारनि बेखौ